बिथां लसेट बिपिएफनि जागु इउटुबारमोन बिथाङा ओमफ्राय दा मिनियाखौ होननाय बायदि जेम्स सारा नोंखौबो थिनहरलायबाय नामा सिआइडि महरै? थिनहरनायाथ' थिनहराखै माने आंनो निजे गोसो जानानैहाय इउपिपिएलखौ मोजां मोननानै फैनाय जादों आरो। बिपिएफखौ मानि थाखाय मोजां मोनासै? बेखौथ' बुंनो थांला आंनि गोसोआवसो दंसै। नोंखौ खोनाबाय थायोलै एकदमबारे सोरखौबा फैबायथाय फेरेंगानाव फैसा बिना लायनो आं थिनहरदों होननानैहाय जेम्स सारा बेबायदि बुंबाय थायो। दाखालि बुंदों मिनिया ब्रादारखौ बुंदों आंनि भिडिअ'आवनो जेब्लानाखि आं बिपिएफआव दंमोन बे समावहाय जोंनि मानगोनां जेम्स सारा बुंदों आरो मिनियाखौहाय गावसोर थिनहरदों फेरेंगा सारनावहाय एसे बिना लायनो होननानै बेफोरबायदि भिडिअ' भाइरेल जादों। आंनो भिडिअ'खौ खेबदोंमोन सारानो बुंदों नंगौ। ओमफ्राय दाथ' नों बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव फैबाय। दा निसिमा हिसाबैहाय इउपिपिएलनि फिल्डखौ माबायदि नुदों नोंलाय? दाथ' आं गोबां मोजां नुदों इउपिपिएलनि फिल्डखौ देरहानायखौ नुहुरगासिनो दङ। थारैनो जोंनि फेरेंगा सारानो देरहागोनखौ आं सानगासिनो दङ नुगासिनोबो दङ। बबे जायगा बेरायखो हाबजेननायनिफ्राय? दाथ' जोङो दाखालि ओरै खुंख्राजरा थांबाय, राङिजरा थांबाय, मालिबिथा थांबाय, ओरै जनता थांबाय, मिलन बाजार थांबाय, बिदि गिदिंगासिनो दङ जोङो। दा बिपिएफनि मानसिफ्रा गावसिनि मानसि दस जानाय हिसाबै नोंखौ कन्टेक्ट लाखिना लाखिनाखै? लादोंमोन लानाया ओमफ्राय आंथ' बेखौ एक्सेप्ट खालामफिननो हायासै। बिथांमोना बुंहरफिनदोंमोन नों फैफिननांगौ, नाथाय आं बेफोरबायदि साननाय गैया। आं जेराव फैबाय बाहायनो आं थासिगोन आरो। गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, आमटेका ओनसोलनि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, आंनि गोसो सिंनि सिबिनाय मोजां मोननायखौ आङो जासिग्रोबाय। कमिटि, ब्लक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि मोनसे नाजानायजों दिनैहाय लासै साबस्रांबोगासिनो दङ आरो गोबां जोंहा निसिमा हिसाबै जौगासारनायनि थाखाय हाबाफारि एबा बिथांखि एबा खामानि जोंहा मावबोनांगौ दङ। दा दिनै बे गोसोआव मोनसे सोंनाय दं। सोरबा बुंबाय बारायबाय, सोरबा बुंबाय बारायाखै, नटिफिकेसन होबाय, गहपुरसिम थांबाय, बिश्वनाथ सारिआलि डिस्ट्रिक्टआबो साहा